खुलुमबाय जोंनि बड'लेण्ड बुब्लिखौबो आंनि मुङा मिथुनजय नार्जारि आङो बहायनो जोंनि एमएससिसि इन्डियान ग्रामीण बिट्राकआवहाय आङो मावो जोंनि न'निखा आरो बहाय जोङो गुबै थांखियानो जाहैबाय जोङो दासिमाव केवाइसि खौहाय 100%आव 50%आनो खालामजोबाखै 40%ल' खालामदों ओमफ्राय जायफ्रा केवाइसि खौ खालामथाराखै 16 तारिखआनो लास्ट डेट जागोन आरो बिनि उनावहाय जायफ्रा केवाइसि खालामथाराखै बियो गेसखौ मोननाय जानाय नङा आरो जायफ्रा केवाइसि बानायाखै बिसोरना दामाबो बारायनो हागौ एबा गेसखौबो हरनाय जानाय नङा बेयो सरकारनिफ्राय नियम फालिहरदों। लकेसना जोंनि मेन लकेसना जाहैबाय नास्रायबिलाव गोग्लैखादों। जायफ्रा दासिमाव केवाइसि खौ गोजानाव थानानै दङ आरो बेफोरो इन्डियान अइल एप्सजोंहाय गावबागाव खालामनो हायो अफिसाव कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोना अफिसनि नाम्बारखौ लानानै जोंनावहाय कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोना जेरावखि थाया मानो आरो बेंगालराव गोजानाव देशआव थायागौ माने बिसोरो खालामहरनो हागोन आरो कन्टेक्ट खालामनानै। दाथ' नियम बायदिबा बिसोर बारायनो हागौ नों सरकारनि नियम बायदिबा बारायगोन।